खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ इउपिपिएलआ बड'लेण्डनि गासै मासिफोराव बिसायख'थि गेलेगोन। गल'गन्जआव मोसौ सिखाव खालामनो नाजानाय होबथायो। मेघालयनि आयेन बेरेखा खनि बेरफ्रुनायाव सा 16 सुबुंनि जिउ खहा। अरुणाचल टाइगार गाग्लोबनाय रायजोनि सन्मानजों जोबथा बिदाय होनाय जादों। साहा लखिमपुराव लामानि सैमा गोमानायनि दायाव साथाम हमजादों। सिपाझाराव मैदेरनि हाथाइ हमदों, हाग्रानि जिब-जुनार लांखारनायखौ फेलें खालामदों। आसामनि सासे हिन्जावसाया लांदां लैथोआव सानस्रिनानै जारिमिन सोरजिदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ इउपिपिएलआ बड'लेण्डनि गासै मासिफोराव बिसायख'थि गेलेगोन। प्रमद बर'। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ 4 फेब्रुआरियाव फोसावदों दि बिथांनि दोलोआ फैबाय थानाय आसाम बिसायख'थियाव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि गासै एसेमब्लि मासिफोराव बिसायख'थि गेलेगोन। दोलोआ बड'लेण्डनि बायजोआव माखासे बियाबफोरावबो बिजाथि थिसनगोन। बिसायख'थिनि मावबिथांखिनि सोमोन्दै बर' बिथाङा बुङो दि सुबुंफोरनि बिबुंथिया गुवार बिसायख'थि गेलेनायखौ इउपिपिएलखौ रोखायै हेफाजाब होयो। बर'आ रोखा खालामो दि इउपिपिएलआ दासिमबो हादोरसा आरो हादोरारि थाखोआव बिजेपि दोलोजों लोगो जानानै दं। नाथाय गोनांथि जायोब्ला दोलोआ गाव हारसिंनो बिसायख'थि गेलेनो थाखाय आबुङै साखाफारा। बे थांखिया बिसायख'थिनि सिगां ओनसोलारि राजखान्थियाव इउपिपिएलनि बांबोनाय हाबिलाखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ गल'गन्जआव मोसौ सिखाव खालामनो नाजानाया होबथाजायो। माजिनै मोसौफोरखौ रैखा खालामबाय। धुबुरी पुलिसआ गल'गन्जनि 17 नं माहारियारि राजा लामायाव मोसौ सिखाव फालांगि खालामनो नाजानायखौ होबथायो आरो गंसे मुवा बेसाद रोगाग्रा गारियाव फिथाइनि कार्टननि सिङाव दोनखोमानानै थानाय माजिनै मोसौफोरखौ बोखांनो हायो। मोनसे खौरां मोन्नायनि सायाव पुलिसआ सोनाब बेंगलनिफ्राय गौरीपुर फारसे थांबाय थानाय समावनो बिराटनगर चौराहायाव गंसे अश'क लेलेन्डनि ट्राकखौ होबथायो। नायबिजिरनायाव पुलिसआ मोसौफोरखौ फिथाइनि बाक्सुफोरनि थोरफोनि सिङाव दोनखोमानाय मोनो। सानै सुबुं बरपेटा जिल्लानि सैदुल इस्लाम आरो तपेश्वरीनि मन्नान आलीखौ हमनो हायो। गारिनिफ्राय सन्देह गोनां नम्बर प्लेटबो बोखांनो हादों। पुलिसआ सन्देह खालामदों दि मोसौफोरखौ बांलादेशआव लांखारनानै लांगासिनो दंमोन। जिब-जुनार आरो गारिफोरखौ जब्द खालामनाय जादों आरो केस होनाय जादों। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ मेघालयनि आयेन बेरेखा खनि बेरफ्रुनायाव सा 16 सुबुंनि जिउ खहा। 5 फेब्रुआरि बृहस्पतिबारखालि मेघालयनि सानजा जयन्तिया हिल्स जिल्लायाव मोनसे सन्देह गोनां आयेन बेरेखा खैला खनियाव बेरफ्रुनायनि उनाव खमैबो सा 16 खामानि मावग्राफोरा जिउ गोमायो आरो गोबां सुबुंफोरा थाबथानानै थानो हागौ होनना मिथिनो मोननाय जायो। रैखाथि हान्जाया थांस्कु थावनियाव नागिरनायनि हाबाफारि मावगासिनो दं जेराव बेरफ्रुदों। मावख'गिरिफोरा दासिम सा 16 सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हादों। फारसेथिं जोखोम जानाय सासे सुबुंखौ फाहामथायनि थाखाय शिलंनि देहा फाहामसालियाव लांनाय जादों। बेरफ्रुनाय समाव खनि सिङाव बेसेबां खामानि मावग्राफोर दंमोन बेखौ दासिमबो मिथिनाय जायाखै। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला गिबि खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे खनिया आयेन बेरेखायै खामानि मावगासिनो दंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो रोखा खालामनो हायाखै। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दुखु फोरमायो आरो नायबिजिरनाया सोलिबाय थानाय समाव बोलि जानांनाय सुबुंफोरनि सिनायथिनि सोमोन्दै गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो। ब्रैथि खौराङाव दङ अरुणाचल टाइगार गाग्लोबनाय हेड कनस्टेबल सिक्सेन मांपांखौ रायजोनि सन्मानजों जोबथा बिदाय होनाय जादों। अरुणाचल प्रदेशनि लवार दिबां भेलियाव सन्देह गोनां मोसानि गाग्लोबनायाव जिउ खोमानाय हेड कनस्टेबल सिक्सेन मांपांखौ आबुं रायजोआरि सन्मानजों बिदाय होनाय जाबाय।
मांफांनि गोथै देहा सावनाय हाबाफारिखौ नामसाइ जिल्लानि बिथांनि जोनोम थावनि मानफाइसें गामियाव खुंफुंनाय जायो, जेराव पुलिस आरो जायगानि बिबानगिरिफोरा सिलाइजों लोगोसे सिलाइनि सालामिजों लोगोसे मान बाउदों। 43 बोसोर बैसोनि बे सुबुंखौ 2 फेब्रुआरि खालि डिउटिनि उनाव मटर साइकेलजों न' फारसे फैफिननाय समाव रयिं अनिनि लामानि हाग्रा ओनसोलाव गाग्लोबदों। उनाव हाग्रा आरो पुलिसनि हान्जाजों नागिरनायनि उनाव बिथांनि गोथै सह'खौ गोथौ हाखरनिफ्राय बोखांनो हायो। अरुणाचल प्रदेश सरकारा बिथांनि नखरनि थाखाय 10 लाख रांनि अनसुंथाइ होनायनि खोथा फोसावदों आरो ओनसोलाव हाग्रानि जिब-जुनारनि खैफोदखौ सामलायनो नाजानायखौ गोख्रों खालामदों। मावख'गिरिफोरा दावबायारिफोरखौ गोजौ खैफोद गोनां हाग्रा लामाफोराव हरनि दावबायनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। मांफांआ गावनि बिसि आरो 4 गथ'फोरखौ नागारनानै थाङो आरो बिथांनि रुंसारि जानायाव गासै ओनसोलाव दुखु मोननाय फोरमायदों। बाथि खौराङाव दङ साहा लखिमपुराव लामानि सैमा गोमानायनि दायाव 3 हमजादों। साहा लखिमपुर पुलिसआ नोगोरमानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय लामानि सैमाफोरखौ हरखाबै गोमानाय जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ खादों। जायगानि जुनाद मावथि सोद्रोमाफोरनि अजदनि उनाव 5 फेब्रुआरि खालि बे हमनायखौ खालामनाय जादों। अजद होनाय बादिब्ला थांनाय माखासे दानफोराव गोबां जायगाफोराव आवारा सैमाफोरनि अनजिमाया गोबां खमायदों, जायनि थाखाय आयेन बेरेखायै हमजानायनि सन्देह सोमजिदों। मावथि सोद्रोमाफोरा अजद होदों दि सैमाफोरखौ सैमानि बेदरनि फालांगिनि थाखाय लांनाय जादों जानांगौ। अजदनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ सिनायथि होयो। नर्थ लखिमपुर पुलिस थानानि सासे मावख'गिरिया दासिम 3 सुबुंखौ हमनो हादों होनना फोरमायो। पुलिसआ बुङो दि जाथायनि आबुं खाबुखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ सिपाझाराव मैदेरनि हाथाइ हमदों, हाग्रानि जिब-जुनार लांखारनायखौ फेलें खालामदों। गुवाहाटीआव कास्टम डिभिजननि एन्टि स्मागलिं इउनिटआ 5 फेब्रुआरि खालारखालि दरं जिल्लानि सिपाझाराव 9.20 किल'ग्रामसो लिरथायनि 4 मैदेर हाथाइखौ जब्द खालामदों। मोनसे थि संगालि खौरांनि उनाव हाजरिकापारायाव नागिरनाय अपारेशननि समाव बे जब्द खालामनाय जाथाया जायो। कास्टम मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला सासे सुबुङा मैदेरनि हाथाइखौ फाननो नाजानाय समावनो बे हमनाय अपारेशनखौ जागायनाय जादों होनना बुङो। खौरां मोन्नाय बादिब्ला मोनसे हानजाया गंसे न'आव सिग्रोमो आरो हाथाइखौ बोखांनो हायो। जब्द खालामनाय मुवाफोरखौ वाइल्डलाइफ प्रटेक्शन एक्ट 1972 नि सिङाव हमनानै लानाय जादों। नागिरनायाव हमजानाय सुबुंखौ हाथाइजों लोगोसे आरोबाव नायबिजिरनो थाखाय हाग्रा बिफाननो गथायना होनाय जादों। बिबानगिरिफोरा हाथाइनि फुंखा आरो गुवार लांखारनाय नेटवर्कनि जाथावना लोब्बा थानायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। 7थि खौराङाव दङ आसामनि सासे हिनजावसाया लांदां लैथोआव सानस्रिनानै जारिमिन सोरजिदों। 7 बोसोर बैसोनि किउचेंघान फुकनआ एलिफेन्टा आइलेन्डनिफ्राय गेटवे अफ इन्डियासिम लांदां लैथोआव सानस्रिनायखौ फोजोबनो हानाय बुहुमनि बयनिख्रुइबो उन्दैसिन सानस्रिग्रा जानानै जारिमिन सोरजिदों। बे जाफुंसारनायखौ आसामनि गेलेमु आरो लाइमोन अनसाइ मन्थ्रि नन्दिता गर्लसा बिथाङा रोखा खालामदों। किउचेंघानआ आरब लैथोआव सानस्रिनो हानाय सा-सानजा भारतनि गिबिसिन आइजो सानस्रिग्राबो जानो हादों। बिथाङा 4 फेब्रुआरि खालि 12 किल'मिटार खारनायखौ 3 घन्टा 29 मिनिटआव जाफुंसारै फोजोबदों। बे लाइमोन सानस्रिगिरिया गुवाहाटीनि सरुसाजाइ स्पर्ट्स कमप्लेक्सआव थानाय ड जाकिर हुसेन एक्वाटिक कमप्लेक्सआव कच बाबुल गुरुं मुंनि दैदेननायाव फोरोंथाय लायो। बिथांनि जाफुंसारनायखौ मावख'आरि महरै अपेन वाटार एमेचुर एक्वेटिक फेडारेशनआ गनायथि होदों। बे जाफुंसारनाया आसाम आरो गासै सा-सानजा ओनसोलखौ गोग्गानाय आरो सिनायथि होदों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै, गोजोन्थों।